हेलो आंनि फेसबुक इउजार्स लोगो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअआव मिन्थिना मोनगोन जे योर कन्टेन्ट इज नट आर्निं मानि बेफोरबायदि नटिफिकेशन फैयोब्ला बेफोरबायदि आपडेट फैना दंफैयोब्ला नोंथांनि मनेटाइजेशन स्टेटासाव अब्ला बेखौ माबोरैहाय सल्व खालामनो बियो माबोरैहाय सल्व जागोन बिनि सोमोन्दै आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगोन भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां लोगोफोर गोबां फेसबुक इउजार्सफोरनाव बेफोरबायदि प्रब्लेमा फैयो गोबाङानो बेफोरबायदि प्रब्लेमखौ फेस खालामनो गोनां जायो आरो गोबां टेनसन जायो जे मा जागोन आंनि फेसबुक प्रफाइल बा पेजआ आं बिनिफ्राय मानो आर्निं खालामनो हानाय नङा मा जाबावगोन बोरै सल्व खालामनो मानो होननानै नोंथाङा गुबुन भिडिअस गुबुन चेनेलाव थांनानै भिडिअसफोर नायहैयो बेफोरनि गाइड मोननो थाखाय बेफोरनि नलेज मोननो थाखाय स' लोगोफोर नोंथांमोना बबेबा भिडिअखौ नायनानै उल्था पुल्था बुजियो आरो कनफिउज जायो स' क्लियारलि आं दिनैनि बे भिडिअआव खिन्थागोन जे बियो मानि थाखाय फैयो आरो बिनिफ्राय जोङो मानो आर्निं खालामनो हाया आरो बेखौ जों माबोरैहाय सल्व खालामगोन आरो बियो बेसेबां गिदिर प्रब्लेम आरो बे थाबायोब्ला नोंथांनि प्रफाइल बा पेजआ मा जागोन अके नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै मिन्थिना मोनजोबगोन भिडिअखौल' जोबजासिम नायलां लोगोफोर बेयो फेसबुक आइडिया आंनि सासे फंबाय जानायनि जेरावनोखि आंखौ ट्रास्ट खालामनानै बिथाङा गावनि प्रफाइलखौ भिजिट खालामनो हरदों बेयाव बिराद गिदिर प्रब्लेम जानानै दङ जा प्रब्लेमखौ आङो मोजां खालामनो सेस्था खालामगोन ट्राइ खालामगोन जाहाथे बिथांनि प्रब्लेमा सल्भ जायो बे बिराद गिदिर प्रब्लेम नोंथांमोना मिन्थिना मोनगोन आं बिथांनो सिनायथिखौ भिडिअनि लास्टआव होगोन स' लोगोफोर भिडिअखौ नैबेखौ बुजिनानै लाग्रो दा कन्टेन्ट इज नट आर्निं मानि बेफोरबायदि फैदों बे गाहायाव दङ योर एबिलिटि टु आर्न इज लिमिटेड बिकज साम अफ योर कन्टेन्ट इज नट इलिजिबल माने बेयाव सिम्पलि बुंखादों माने डाइरेक्टलि आङो नोंथांमोननो खिन्थानोसै माने नोंथाङा बे कन्टेन्टनिफ्राय नोंथाङा आर्निं खालामनो हाया दा मानि थाखाय हाया बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन बेयाव सिम्पलि बुंखादों बियो इलिजिबल नङा फेसबुकनि जिथु कन्टेन्ट पलिसि बेखौ माने फल' खालामैनि थाखाय बियो प्रब्लेमा जादों दा बेयाव नोंथाङा जानो हागौ बे भिडिअसआव बा रिल्सआव नोंथाङा सोरनिफ्रायबा क्लिप लादों जानो हागौ भिडिअस बा संस फिसा क्लिप लादों जानो हागौ जायनि थाखाय नोंथाङा कपिराइट मोनदों बिनि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेमा जादों दा बे प्रब्लेमा एसेबां गिदिर प्रब्लेम नङा लोगोफोर बे भिडिअनिफ्रायल' नोंथाङा आर्निंखौ खालामनो हाया आं सिगाङावबो भिडिअ बानायखादों बिनि सायाव नाथाय नोंथांमोना आंनि चेनेलाव भिजिट खालामनानै नाया मा भिडिअस दं मा भिडिअस गैया नाथाय बे भिडिअआ फुरनाबो जाबाय बिनि थाखायनो रावबो भिजिट खालामला बिनिखायनो बे टपिकनि सायाव आङो एगेन नैबे भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय स' बे भिडिअनिफ्राय नोंथाङा आर्निं खालामनो हाया होननाय जादों बिदि नङा जे नोंथांनि प्रफाइला बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे इफेक्ट जागोन बा नोंथाङा गासैबो भिडिअसनिफ्राय रां खामायनो हानाय नङा नोंथांनि मनेटाइजेशन टुल्सफोरा डिजेबल जाजोबगोन बेफोरबायदि नङा दा बेयाव बेफोरबायदि एलार्ट फैदों योर कन्टेन्ट इज नट आर्निं मानि ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बिथांना स्टार्सआबो इनेबल जानानै दं स्टार्सआ नायनो हागोन यु आर नो लंगार आर्निं अन साम अफ योर कन्टेन्ट बिकज इट्स नट फलोइं आवर कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसि बे कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसिनि थाखाय नैबेयाव बेफोरबायदि एलार्ट जानानै दङ नोंथाङा नायनो हागोन स्टार्सनिफ्रायबो आर्निं जागासिनो बेनिफ्राय एड्स अन रिल्सनिफ्रायबो आर्निं जागासिनो नैबेयावबो बेफोरबायदि श' जादों मनेटाइजेशन लिमिटेड बेफोरबायदि जानानै दं मानो होनबा बैनि थाखाय बेयावबो श' जाजोबदों नाथाय बेयो आर्निं जागासिनो नोंथांमोना नायनो हागोन एड्स अन रिल्स बेनिफ्राय बानासाव क्लिक खालामगोन बनासनिफ्रायबो आर्निं जागासिनो बेनिफ्राय ओरैजा इनस्ट्रिम एड्स बेखौबो क्लिक खालामना नोंथांमोना देखायगोन बेनिफ्रायबो आर्निं जागासिनो इसेबांखिनि टटेल बेसेबां आर्निं जादों नोंथांमोना नुबाथ' शक जागोन आं भिडिअनि लास्टआव खिन्थागोन बिथांना बेसेबां आर्निं दं आरो बिथांना मा प्रब्लेम जादों आरो बे प्रब्लेमखौ माबोरैहाय सल्व खालामगोन बिनि सायाव आं एक्सट्रा भिडिअ लाबोगोन बिथांनि प्रब्लेमाल' सल्व जानांगौ होननानै आं साननानै लादों स' आं दा नोंथांमोननो खिन्थाबाय मिन्थिना मोनबाय जे योर कन्टेन्ट इज नट आर्निं मानि माने बेफोरबायदि गासिबो टुल्सआ जेबो इनेबल गोजा आरो जेबो टुल्सआव प्रब्लेम गैया आर्निं जागासिनो नाथाय नैबे स्टेटास नैबे आपडेट मनेटाइजेशन स्टेटासाव योर कन्टेन्ट इज नट आर्निं मानि मानो होनबा कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसिखौ फल' खालामैनि थाखाय बियो बेफोरबायदि नटिस फैदों दा नोंथाङा बेखौ मा खालामगोन दा नोंथाङा बेफोरबायदि जादोंब्ला नैबे भिउनि अपसन दंना भिउनि अपसनाव क्लिक खालामगोन सोरना गोबांनानो भिउनि अपसनाव क्लिकबो जाया नाथाय बेयाव जागोन ना जाया आं क्लिक खालामना नायनि जादों बेयाव क्लिक जानानै नैबे भिडिअसआव नैबे रिल्सआव संस बाहायदों जानो हागौ बिनि थाखायनो बेफोरबायदि इस्युआ फैदों बे मोनसे भिडिअसनिफ्राय इस्युआव क्लिक खालामगोन इस्युआव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि नुजागोन गोबांनावनो बेफोरबायदि इस्युफोराव क्लिक खालामजाया नाथाय बेयो खालामजादों बेयाव नोंथाङा नायनो हागोन बेयाव बेसेबां कमेन्ट्स फैदों बेसेबां शेयार्स बेसेबां भिउस फैदों बे भिडिअसनिफ्राय ओमफ्राय गाहायाव दङ सी अपसन्स बेयाव क्लिक खालामना नायनि बेयाव क्लिक खालामबा जेबो नुजाया रिभिउ रिकुवेस्ट नुजायो एर'आव क्लिक खालामनि बेयावबो जेबो नुजाया स' बेफोरबायदि जेबो नुजाया होननानै नोंथाङा जेबो टेनसन लानाङा दा नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ
फार्स्टआवनो नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन बे भिडिअसखौ नोंथाङा नोंथांनि भिडिअसआव थांनानै नोंथांनि गासैबो रिल्स भिडिअस गासैबो बेयाव शो जाजोबगोन बे भिडिअसआ जुदि बेयाव दङब्ला नोंथाङा बे भिडिअसखौ डिलीट खालामनानै होदो आरो जुदि बेफोरबायदि संस गोनां भिडिअस दंब्ला बेफोरखौबो नोंथाङा डिलीट खालामजोबनाया मोजां नाथाय नोंथाङा डिलीट खालामाब्लाबो बेफोरबायदि आरो गुबुन जेबो भिडिअ गैला बे मोनसेल' नाथाय नोंथाङा बेखौ डिलीट खालामाखै अब्लाबो नो प्रब्लेम बेयो बिदिनो शो जाबाय थागोन बे अट'मेटिकलि मास मोनसेनि उनाव हारसिंनो रिमुभ जालांगोन बे नटिफिकेशना अके बिनिफ्राय बेक फैदो बेक फैनानै नोंथाङा नायनो हागोन बेयो अजय बर' दासो ग्र' जाफुनाय फेसबुक ब्लगार जोबोद माने फलोवार्स दङ 126K दङ आरो नोंथांमोना गोबाङानो बिनि भिडिअखौ नायो आरो गोबाङानो बेखौ सिनायो स' लोगोफोर आं दानिया बेक फैनानै नैबे बेक फैनानै नैबे गाहायाव दङ हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामनानै नैबेयाव दङ मोनसे सापर्ट इनबक्स बेयाव क्लिक खालामब्ला नोंथांमोना मिन्थिगोन जे बेयाव नोंथाङा मा रिपर्ट हरनायमोन मा मादोंमोन बेयाव गासिबो शो जाजोबगोन बाट दा नैबेयाव इउआर एलार्ट्स बे इउआर एलार्ट्सआव क्लिक खालामगोन नैबे मोनसे भिडिअ बेयाव जुदि गोबां भिडिअस दंब्ला बेनिफ्राय मोनसे क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ क्लोज खालामनांगोन बेफोराव माने कपिराइट फैदों बे गासिबो कपिराइट इसु गोजा स' बेफोरबायदि भिडिअस दङब्ला बिथांनाव इसेबां गैया स' बिदि दङब्ला नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै बेयाव क्लोज खालामनानै दोनजोबनांगोन बेयाव प्रब्लेमा जोब्बाय नोंना जेबो टेनसन लानाङा बिनिफ्राय नोंथांनाव इसेबां गिदिर इसु नङा बियो अके स' लोगोफोर नोंथाङा मिन्थिबाय दा बेयो बेफोरबायदि कन्टेन्ट इज नट आर्निं प्रब्लेम जायोब्ला नोंथाङा मा खालामनांगौ बेयाव नोंथाङा जेबो टेनसन लानो गोनां गैया अके बेयाव नोंथांनि फेसबुक पेज बा प्रफाइलाव जेबो इनफेक्ट जाया नोंथाङा मात्र बे भिडिअसनिफ्रायल' आर्निंखौ खालामनो हानाय नङा बेनो खोथाया अके बेनिफ्राय नोंथाङा बे भिडिअखौ दानाबाबो डिलीट खालामाब्लाबो बेयो अट'मेटिकलि मास मोनसेनि उनाव रिमुभ जालांगोन बेयाव नोंथांमोना नायनो हागोन बेलेन्स आरो नेक्स्ट पे आउटआव बेसेबां हाबगोन एकाउन्टआव बेबो बेयाव शो जादों अके स' लोगोफोर बिनि थाखाय नोंथाङा जेबो टेनसन लाना जुदि नोंथांनाव बेफोरबायदि नुजायोब्ला अके स' बिथांनि प्रब्लेमा बे नङा गुबुन मोनसे प्रब्लेम दंबावो बे प्रब्लेमनि सोमोन्दै आङो एक्सट्रा उनाव भिडिअ लाबोगोन जुदि बे प्रब्लेमा सल्भ जायोबा आं बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आखायाव लादों स' हानायमानिखौ आं ट्राइ खालामगोन जाहाथे बिथांनि प्रब्लेमा सल्भ जायो अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार